मोजां खौरां आं बे बेलायाव रायजो राजा धेमाजि जिल्लानि माखासे खहा बायदि मोननाय बे बाथ्राखौ बुंनो सानदों। दा बाथ्रा जाहैदों मा जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल सोरजिनायनि लोगो लोगो सिमोन सानजारि सिमोन धेमाजिनि सिमोन सापरि सानजारि नोगोराव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हेड अफिसखौ बा गाहाय मावखुलिखौ बहायनो गायसनगोन होननानै थिरांथा जादों। बे रोखोमैनो दिनै जोंनि मिटिं खालामनायनि खाथियावनो साइन बर्डआव गिदिर गिदिर आखरजों लिरनाय दं बाय हेड अफिस हिसाबै। दा आसाम गभर्नमेन्टनि माखासे बिफाना एबा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त शर्मा आरो डक्टर रनज पेगु मन्त्रिया बिथांमोना माखासे अजद लाबोदों। अजदा बेनो जे गुवाहाटीयाव हेड अफिस जानांगौ। जेब्लासिम गुवाहाटीयाव हेड अफिस जाया नोंथांमोननि खामानि मावनाया लासै जालांगोन, सम मथे मावनो हानाय नङा आरो सम आरो थासारिजों नोंथांमोना खामानि मावनो गोरोबनो हानाय नङा, अफिसारखौ मोननो नाङा, एपइन्टमेन्टखौ नोंथांमोननि जा नागिरनाय रोखोमै नोंथांमोना मोननाय नङा, बे बाथ्राखौ बुंदोंमोन। गोबाव सम नेबाय आरो दिनै जोङो खावलायबाय थादोंमोन जे अफिसनि हेड अफिसनि नटिफिकेसनखौ थाबैनो होनांगौ, बेखौ जोङो खावलायबाय थादोंमोन। मानो गोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मिहिनेश्वर बसुमतारी आरो जोंनि कलिग गासैबो जों रायलायबाय थादोंमोन सम नाथाय बिथांमोना बे नटिफिकेसनखौ होआखै। लास्ट थांनाय 1 आगस्टआव डक्टर रनज पेगुखौ जोङो मानजाथाव मिहिनेश्वर बसुमतारी चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार, डिपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार रमेश पि नार्जारी, अनिल बसुमतारी आरो आं ज'नो डक्टर रनज पेगुजों रायलायनाय जायो जे बिथाङा बुङो मोनसे साजेसन होयो, नोंथांमोना अफिसखौ थिरांथा खालामदो, थिरांथा खालामनानै लिरनानै होदो। आरो बिदिनो जों रायलायनायनि गेजेरजों गुवाहाटीयावनो साब अफिसखौ जाथोंसै होननानै चिफनिफ्राय बेखौ लिरना होनाय जायो 1 आगस्टआव। आरो बे लिरनाय लेखायैनो थांनाय 10 आगस्टआव स्टेट गभर्नमेन्टनि जानानै गभर्नरा मोनसे नटिफिकेसन होयो जे गुवाहाटीयाव हेड अफिस आरो सानजारि नोगोराव साब